गागि महरगिरि लैथोमा बसुमतारिया रंजालि बैसागोआव नोंथांमोननो मेथाइ रोजाबना खोनासंहोनो थियारि। रंजालि बैसागोआ सफैलायबाय आरो बे रंजालि बैसागोआव नोंथांमोननि गोसोखौ मेथाइ रोजाबनानै गोजोनग्लाय होनो थागथियारि जादों गागि मेथाइ रोजाबगिरि महरगिरि लैथोमा बसुमतारिया। बिथाङा देग्लाय बोसोरनि बैसागो बोथोराव मेथाइ रोजाबनो थाखाय सरसा खालामबाय थानायखौ नुनो मोन्दों। बिथाङा सिगां समनिफ्रायनो मेथाइ रोजाबनानै बयजोंबो सिनायजाबोदों आरो बिथांखौ हारिमु अनसायग्रा रायजो राजाफ्रा लेंहरनानै जायखिजाया हाबाफारिफोरावनो मेथाइ रोजाबहोदों। बेबायदिनो बिथाङा देग्लाय बोसोरावबो गोदान बोसोर रंजालि बैसागोआव गावनि गोदै गारांजों मेथाइ रोजाबना नोंथांमोननो खोनासंहोनो थियारि जादों। बिथाङा गोबां बर' सावथुन एलबामफोराव मेथाइ रोजाबना बयनिबो अनसायनाय मोनबोदों। सोरबाफोर हारिमु अनसायगिरि रायजो राजाफ्रा देग्लाय बोसोरनि रंजालि फोरबोनि हाबाफारिफोराव बिथांनि गोदै गारांजों मेथाइ रोजाबनायखौ खोनासंनो गोसो दंब्ला बिथांजों थोंजोंहाय 8638796155 बे जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनो हागोन। बेखौ बुंनायनि आगोलावनो आङो जोंनि गासै रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो आयं मादै गासैनोबो गोदान बोसोरनि एडभान्सै बैसागु गोदान बोसोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां हामलायनायखौ आं जासिहरबाय। जाहाथे बयनिबो जिउआवहाय एबारनि फैगौ गोदान बोसोरा मोजां जाथों, बयबो खुसियै रंजानो हाथों, आं बेखौनो खावलायबाय। आरो लोगोसेनो जोंबो रोजाबगिरि हिसाबै बोथोरा मोनफैबाय, बैसागु मोनफैबाय नालाय एसे जोङो माने प्रेक्टिस खालामदों आरोखि। खायसे गोदान गोदान मेथाइफोरखौ जों प्रेक्टिस खालामदों। बैसागु प्रग्रामा जिखुनु मोनफैसिगोन, दा बेनिखायनो जोङो एसे गेजेर गेजेर माने रिहार्सेल प्रेक्टिस खालामगासिनो दं आरोखि। दामग्राफोराबो दंखायो, नोंथांमोना मिथिखाबाय। देग्लाय बोसोरनि जि बैसागु नोंथाङा प्रग्रामफोर खालामनो माबायदि थियारि खालामो? औ, प्रग्रामथ' खालामनांखासिगोन, उफाय गैया। जोंनाथ' माने खेथियानो बेनो नालाय। प्रग्राम खालामनो थाखाय अलरेडि रेडि जाखाबाय। मथा मथि मोनब्रै मोनबासो दा ओरैनो जाथ'नानै दङ, बिदिनो जाबाय थागोन। जोंनाथ' बर'फोरना एसे माने गोबाव समनिफ्राय लाया, थाब थाबसो माने अकस्मात जायो आरोखि प्रग्रामा। दा बेनि थाखाय जोङो मथा मथि रेडि जाखाबाय। गाबोननो प्रग्राम मोनोबा गाबोननो गानो हानाय बायदि जोंहा जाखानानै थाबाय आरोखि। दा बेबायदि आरो। नोंथांखौ जुदि मेथाइ खननो हांख्रायब्ला बबेयाव कन्टेक्ट खालामनांगोन फोरमायनानै होनो हागोन? मबाइल नाम्बाराव खालामजागोन, आं नाम्बारखौ नोंथांमोननो होदों। 8638796155 आरो खेबसे बुंबावदों 8638796155 बे नाम्बाराव खालामबानो मोनगोन आरोखि, आंनाव डाइरेक्ट मोनखागोन। नोंथाङा सिगाङाव एलबामफोराव बेबायदि बा सिनेमाफोराव मेथाइफोर बेबायदि रोजाबबाय नामा? ओरैनोथ' आङो रेडिअ' आर्टिस्टखा आरो टिभियावबो गोबां खनबाय आरो सिनेमा एलबामफोराव गोबां मेथाइ दङ, आंनि गोबां मेथाइ दङ। हयथ' गोबाङानो मोनथिया, मेथाइखौ खोनासंब्लाबो सोरनिबा मिथिया। गोबां मेथाइ दङ एलबामाव, सिनेमायाव मेथाइ दङ, आंनि गोबां दं। फोरावथ' एलबामफोराव नै बेफोरबो दङ, बैसागु सनाफोर। बैसागु सनाफोर बैसागु फैलायबाय फाग्लिफोर बैसागु, बेफोरो। आरो गोसो थैयोबोला खुदुमनाया आफ्रिका सना, बिबोनां जायोबोला एदावनाया थाखायो। आरो सिनेमाफोराव दङ गोबां दङ आरो माने मेथाइ सिनेमायाव दङ। गोसोनि साननाय माबोरै फोरमायनो, बेफोरो। आरो जाय खारलांनों आंनि गोजानाव, बावगारलांनों आंखौ जोनोमाव, बेफोरो अनेक दं, माने गोसोआव फैजोबा आरोखि। नोंथाङा रायजो राजानि जि गोसोखौ सुग्लायनो थाखाय देग्लाय बोसोरनि जि बैसागो बेनि थाखाय रेडि? औ,
दा मथा मथि एकदम रेडि आरो माने रायजोफोरा सोरबा जुदि जोंखौ अनसायोब्ला आंखौ अनसायोब्ला लेंहरनो हागोन आंहा माने खोब बेबायदि डिमान्ड गैया आरोखि माने जोंबो मिथिगौ मोनसे प्रग्राम खालामनांगौबा मोनसे सम्मतिया बेसेबां खस्थ'जों फैसा कालेक्सन खालामनानै खुंनांगौ जायो दा बेनिखायनो बिखेखयै आरो पार्सनेल हिसाबै आंनावबो बेबायदि डिमान्ड थाया माने जास्ट ओरैनो मिलायबानो जायो आरोखि बेबायदि सिस्टेमाव आङो प्रग्रामखौ आं खालामगोन आरो बेबाराव बेबायदि आरो Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn